गाखोनो हागोन बादे रंजा रंजा थांलायथारगोनलै। अरे कहना क्या चाहते हो? अरे वीडियो को देखो बुड्ढे। ओंखारनाय समावसो मा कन्डिसन जायो नायदो। गेलेबायमोनलै गाखोनाय समाव हाजो गाखोनाया बिराद मजा, खिन्थु ओंखारनाय समावसो मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि कन्डिसन जायो। लावथि लायै लायैसो ओंखारनांगोन। सोरबा सोरबाथ' नायबाथाय हनै सासे लावथि लानानै ओंखारबाय नै, उफाय गैया बे एकदम आथिंफोरा मावजोबोना ओंखारनाय समाव मेंनायजों मानायजों गिनायजों सियानाव ओंखारां खिनाव ओंखारां हासुनाव ओंखारां जाबोखायो फाग्लासो। नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ। Nama langsung ya. Kalau lah kakak malah langsung lebih baik. Mari kita. Iya. Untai nangis simlen. Galikan. Hah? Jenangबाय देग्लायबो हायाखिसै. Yeah, boy. बोसोरथाम जाबाय जुजिनाया. हाया? हा? हारसिंसो. लावथि लानायबासो हागौमोन नामाब्रा? मादैया गाखोथारदों गोजौसिम? आयु हायाखिसै आंहा. बेयाव मेरला मानसि जुद्रुलांदों. बिलाइया लिमोनदों. बे लावथि लानायफोरखौ लादों र' आं खेबनो. आयै जालालै. आथिङा बोरैबा जाना फैजोबोना बे ससेयाव. मानसि लाबोदों नोङो? साथलिनो दे बेयाव. गोलैबाय सानै साथामसो.
बिराद खाथ्रालै बे जायगाया Hey! Oh, malah interest खालामदोंसो गथ'फ्रा जेबो जायाखै मेंनो रोङालाय मालाय बिसोरो गथ'फ्रा